हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सनजित गोयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर दिनै जोंनि गामिनिनो आरोना जोंहा माने गामिनिनो फंबाय दं आरोना सानै ओमफ्राय बिथांमोना माने सिफुं दामनाय सोलोंगासिनो आरोना ओमफ्राय दा बेखौनो माने आं ओरैनो माबोरै दामो बेखौ नोंथांमोननो देखायनो नागिरदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर फंबायमोना सिफुं दामनायखौ सोलोंगासिनोसो आरोना बेनिफ्राय मिस्टेकआथ' जाया नङा बयनाबो जाखायो बेनिफ्राय बिथांमोना सोलोंहांनाय हिसाबै मिस्टेक जुदि जायोब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव निमाहा बियो आरोना नोंथांमोना फंबायमोनखौ जुदि मिस्टेक जायोब्ला एबा जादोंब्ला आरो गोदान सोलोंजेननाय मानसिया मिस्टेक जाखायो बेफोराव नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जागोन लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आरो बेसेबां हायो शेयार खालामनानै सापर्ट खालामबानो जाबाय हेलो लोगोफोर नै सिफुं दामग्राफोरा दायो गिबियावनो आङो बिथांमोननि नामखौ सोंग्रोगोन आरोना फंबाय मा नाम नोंनिया आंना राहुल बसुमतारी ओमफ्राय नोंनिया आंना सृजन बसुमतारी ओरैनो बेसे गोबाव जागोन नोंसोर जेनेबा सोलोंनाया मास मोनथाम मोनब्रै जाबाय मास मोनथाम जाबाय आरोना ओमफ्राय ओरैनो जेनेबा बेसेसो गोबाव सोलोंनांगौ जेनेबा बिदिनो बोसोरनै बोसोरथाम लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ एसे इन्टारेस्टिं जागोन आरोना सिफुं दामनाय नुनो मोनगोन गिबियावनो आङो बिथांमोननि नामखौ सोंखांखाबाय बेनिफ्राय बिथांमोननिखौ खोनासंसै आरोना ओरैनो जेनेबा मा हायो जेनेबा दामनो बागुरुम्बा मोसाग्लांनाय दावस्रि देलाय जिखुनु बागुरुम्बा मोनसे देलाय दामना होलाय ओरैनो ससे बागुरुम्बाखौ दामगोनसै दे